गोग्गो आरो थार खान्थिजों मेट्रिक आनजादखौ खुंफिननांगौ। जोंनो नांगौ थार बिजिरनाय। एबसु जिउ लावथों। We want justice, justice, justice. Epso long live, long live, long live. Epso long live, long live, long live. सेबाया फरायसाफोरनि जिउजों गेलेनायखौ बन्द खालाम। बायदि बायदि स्ल'गानजों उदालगुरि जिल्ला सोहोरा गोमखांदों। दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मिरु एबसुनि बिथोन बायदियै उदालगुरि बिष्णुराभा ख्रिस्टि संघआव दिनैनि मेट्रिक आनजादाव जानो गोनां बिगियान आयदानि सेथि बिलाइया आनजाद जानायनि सिगाङावनो समाजारि बिजिङाव गोसारनायखौ लानानै गोथौ दुखु मोननायजों उदालगुरि जिल्ला एबसुआ 1 घन्टा धरना हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दों। दिनैनि बे धरना हाबाफारियाव मिरु एबसुनि लेङाइ सोलोंथाइ नेहाथारि रमिय कुमार बसुमतारी, बर' थुनलाइ आफादनि गोदानै बिबान मोननाय नीलकण्ठ गयारी लोगोसे जिल्ला एबसुनि आफादगिरि नेहाथारिजों दखरा एबसुनिफ्रायबो गोबां मावथिफोरखौ बे धरना हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। आफादनि जे मोनसे 1 घन्टा धरना हाबाफारि बिनि बिथोन बायदियै दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे 1 घन्टा धरना हाबाफारिखौ लादों। दे जों मिथिगौ जे आसाम सरकार बा सेबानि जि दैदेननाय मेट्रिक आनजाद बेनि कुइसन पेपार लिक जानाय, एन्सार स्क्रिप्ट लिक जानाय, बिनि हेंथायैनो दिनै 1 घन्टा धरनाखौ लानाय जादों। दा जों बिनि गेजेरजों सोंखारिनो नागिरदों जे सेबानि जाय बिबानगिरि गोजौ लेभेलनिफ्राय गाहाय लेभेलसिम दा बिथांमोना मानो फरायसाफोरजों खेला गेलेबाय थादों। साफ्रोमबो फरायसाफोरा बे मोनसे फार्स्ट स्टेज बेबायदि मोनसे गड़बड़खौ लोगो मोनबाय थायोब्ला गभर्नमेन्टनि जि मोनसे गाज्रि पलिसि बा सेबानि जि मोनसे फेइलियर मोनसे पलिसि बिनि गेजेरजों साफ्रोमबो मेट्रिक आनजाद लिरगिरि फरायसाफोरा बिथांमोना गाज्रि भुगिनांगौ जाबाय थादों। दा बिथांमोननि फिउचारखौ लानानै बिथांमोननि भबिष्यखौ लानानै मानो थाखाय बिथांमोना खेला गेलेबाय थादों। दा बिनि गेजेरजों सोंखारिनो नागिरदों, जों डिमान्ड होदों जे स्ट्रिक्ट एक्शन बिनि सायाव लानांगौ। जाय बिबानगिरिफोरा जाय सेबानि बिबानगिरिफोरा बे हाबाफारिजों लोब्बा दङ, मानोना गभर्नमेन्टआ बिनि सायाव स्ट्रिक्ट एक्शन लायाखै, बिनि थाखायनो बे खनले जाबाय थानो मोनदों। दा गाबोन समफोर गोबां फरायसाफोरा गोबां गावबा गावनि थांखियाव थांगोन। दा बेबायदि मोनसे खेलेमेले थासारिया जाबाय थायोबा फरायसाफोरनि फिउचारनि बाथ्राखौ सोर ग्यारेन्टि लागोन, सोर लागोन बिनि सायाव डिसिजनखौ। बिनि थाखाय जों गोख्रों सोंखारिदों जे जाय बिथांमोना बे हाबाफारिजों लोब्बा दङ बिथांमोनखौ हमनांगौ आरो बिथांमोनखौ तन्न'य साजा होनो नांगौ। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बेखौबो सोंखारिगोन जे जाय बिथांमोना सेबानि बिबानगिरिफोरा जुदि गावबा गाव हाबाफारिखौ जुदि मोजाङै मावनो गोसो गैयाब्ला बिथांमोना गावबा गावनि पस्टनिफ्राय रिजाइन होनो नांगौ। मानोना बे दिनैनि बाथ्रा नङा, फार्स्ट एग्जामाव बेनो जादों आरो दिनैबो बे जादों। खनले मानो जाखो, मानोना बियो डक्टर रनुज पेगुनि कमप्लिट फेइलार, कमप्लिट इनसिनसियारिटि बिनि थाखाय बे जानो मोन्दों आरो सेबानि बिबानगिरिफोरनि इनसिनसियारिटिनि थाखाय बे जानो मोन्दों आरो गावबा गावनि सार्थनि थाखाय बे जानो मोन्दों। दा बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोख्रोङै जों सोंखारिदों। इन्टारभिउ जा बिनि खेथ्रआवबो गभर्नमेन्टआ रिलेटेड थायो। दा गभर्नमेन्टनि आन्दारावनो बेफोर सब इन्टारभिउखौ खुंनाय जायो। बेखायनो जाय डिपार्टमेन्टजों इन्टारभिउफोरा जायो बै डिपार्टमेन्टनि हाइ लेभेलाव जाय कनसार्न अथरिटि थायो बिथांमोना बिनि सायाव स्ट्रिक्ट एक्शनखौ लानो नांगोन। आदारवाइसथ' जेनेरेल मानसिया बेखौ हानाय नङा। जों बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि सायाव जों सोंखारिदों जे गावबा गाव कनसार्न डिपार्टमेन्टआ जि इन्टारभिउ जाया मानो बिनि सायाव स्ट्रिक्ट एक्शनखौ लानो नांगौ आरो सिनसियारिटि मोनसे मेनटेन खालामनांगौ। जों बेखौ गोख्रों सोंखारियो। दा दिनै गभर्नमेन्टआ जि मोनसे सेबानिफ्राय जि मोनसे केन्सेलेसन खालामबाय एग्जामखौ, बिनि सायाव जाहाथे सेबाया मोजां मोनसे क्लियारिफिकेसनखौ होनांगौ जाहाथे साफ्रोमबो फरायसाफोरा जाय फरायसाफोरा मेट्रिक आनजाद लिरगोन बिथांमोना जाहाथे जेबो गोनो गोथो जाया। दा बेखौ बिथांमोना क्लियार खालामना होनांगौ आरो जाहाथे फैबाय थानाय समाव जाहाथे बेबायदि रावबो फरायसाफोरखौ लानानै गोनो गोथो खालामनाय मोनसे थासारि बा इनभारमेन्टआ क्रियेट जाथों। आरो साफ्रोमबो फरायसानिफ्राय आंनि खावलायनांगौ बेनो जे साफ्रोमबो फरायसाफोर मोनसे सिनसियारिटि मेनटेन खालामना फरायनांगोन। दे सोरबा बे कुइसन पेपार लिक खालामदों, सोरनिबा कुइसन एन्सार स्क्रिप्टफोरा लिक जादों, बिनि सायाव बारा खर'खौ होनो नाङा। दा साफ्रोमबो फरायसाफोर जाहाथे गावबा गाव थांखि आरो गावबा गाव भिजन गावबा गाव टारगेटखौ लानानै मोजाङै फरायो। दा बेखिनिखौ आं फरायसाफोरखौ खावलायनो सानदों। प्रथमावनो जोङो जि माने मेट्रिक आनजादनि कुइसन पेपारा जि बारे माने लिक आउट जानाय बे बाथ्रा बेखौ लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै कन्डेम खालामदों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो जोङो बेखौ कन्डेम खालामदों। खोब माने सेबा बर्डनि थाखाय बेयो खोब लाजिथावना आरो माने मुगैथाव मोनसे माने जाथाय होननानै जों बुंनांगोन। खारन देग्लाय बोसोराव प्राय 4 लाखनिख्रुइबो बांसिन
फरायसुला फरायसुलिफ्रा मेट्रिक आनजाद होदों जाय मेट्रिक आनजादा सासे फरायसानि जिबनाव बयनिख्रुइ माने देरसिन मोनसे आनजाद होननानै जों बुंनो हायो फरायसा जिबनाव बेनो माने जागायजेननाय सासे गथ'नि माने केरियार दानायनि दा अब्ला बेबायदि मोनसे आनजादखौ नों जागायजेननायनिफ्रायनो प्रथमाव इंलिश जितु पेपार बेखौबो माने लिक जानाय बे ओंखारबाय आरो बेनिफ्राय मोननैसो सेन्टाराव बेखौ माने रि एग्जाम लाफिननाय जागोन होननानैबो जोङो मिन्थिनो मोन्दों दा बिनि उनाव आरो नेक्स्ट माने जेनेरेल मेथ्सनि फैलायबाय जेनेरेल मेथ्सआबो नों माने लिक जानायनि बाथ्रा आखु आरो नै लास्टलि दिनै जितु जेनेरेल साइन्सनि पेपार बियो लिक आउट जानाय दा बेखौबो जों नुदों मा माने हरनि गेजेराव बिथांमोना मोनसे नटिस जारि खालामदों आरो नटिसआव ओरैबायदि माने नों गनायथावै माने एखेबारे लाइट बिथांमोननि जितु लेंगुवेजफोर बे नटिसआव जारि खालामदों बिथांमोना जे माने बेखौ माने आखाइजों लिरनाय मोनसे माने पेपारा लिक जादों आरो बे आखाइजों लिरनाय पेपारा लिक जानायाव जाहाथे छात्र छात्रीफ्रा माने उसुगुदु जाया बिनि थाखाय जोङो दिनै माने बे 13 तारिखआव दिनैनि तारिखआव जानो गोनां साइन्सनि जि आनजाद बेखौ माने केन्सेल खालामनाय जाबाय होननानै बिथांमोना बुंदों दा बेबायदि इमान लाइट लानानै जुदि लाङोब्ला सासे गथ' माने इमान 4 लाख गाहाम गथ'फोर माने फरायसुला फरायसुलिनि जिबनखौ लानानै बेबायदि इमान लाइट लायोबा बे बोरै जानो हानो दा बेयावहाय बेखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बिथांमोनखौ जोङो दिनैनि तारिखआव धिक्कार होदों कन्डेम खालामदों जाहाथे माने बेबायदि आरो पुनराय जाया जों सानदों मा बिथांमोना जुदि सेबा बर्डआ आरो जुदि इडुकेसन डिपार्टमेन्टआ बा इडुकेसन मन्थ्रिया जुदि प्रथमबारावनो इंलिशनि पेपारा जितिया लिक जादों बै समावनो जुदि माने कठोर बेबस्था लानायमोनब्ला बधय बेबायदि माने दिनैनि तारिखआव आख' जानाय नङामोन खिन्थु बिथांमोनखौ बै समाव नुबाय खुनु बेबायदि सिरियास लायाखै लायालाबासिनो सरकार आरो सेबा बर्डनिफ्राय खोब माने लेहेमिया बिथांमोना खालामदों जायनि कारनाव बिदि बारे बारे जाबाय थानो मोन्दों दा बेखायनो जोङो बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे माने जायफोरा बेबायदि गाज्रि मोनसे कान्द'आव बा कार्यकलापाव लिप्त दङ गासैखौबो माने हमनांगौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो दाबि खालामगोन जे बेयाव SIT मोनसे बहायनांगौ आरो बिथांमोननि जुगिदि सঠিक मोनसे तदन्त खालामनानै जायफोर जड़ित दङ गासैखौबो हमनानै बिथांमोनखौ उचित हास्ति होनांगौ आरो बे हास्ति होनाया माने ओरैबायदि जानांगोन मोनसे एग्जाम्पलारि हास्ति बिथांमोना मोननांगौ जे उन भबिष्यतआव माने सोरबाया जुदि सोरबा दुष्ट चक्रआ बेबायदि खामानिखौ मावनो एसे थांनायनि सिगां प्राय 10 बार बिथाङा जाहाथे सिन्ता खालामफिननो गोनां जायो दा बिनि थाखाय माने बेबायदि बेबस्था लानांगौ हास्ति होनांगौ जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौनो दाबि जनायो